हेलौ लोगोफोर नै बोथोरा माबोरै जादों फुङाव आरोना फुंनि निहोर खोबजोब्बाय आरोना मानो फैदों नोंथांमोना मिथिखादो दुब्लिखौ नायदों दा हालेवजोब्बाय आरोना खोथिया फोनो मायदों नै लोगोफोर खोथिया बेनो आरोना टटेल 3 बिगानि आरोना हाय लोगोफोर आंखौ नायबाय थादो आं दा फोनसै आरोना रेडि जानोसै गाजेल हरबाय आरोना लोगोफोर लोगोफोर फोनाया जोब्बाय आरोना बिराद थान्दा दैया उपाय गैया आरोना थान्दाबाबो फोनांसिगोन खेथिखौलाय आरो न मावखानांगोन थान्दाबाबो नै फोबाय आरोना दब्लायसे 3 बिगानि फोबाय टटेल बेयाव आरोना फुरा निहोर खोबजोब्बाय आरोना दुब्लिया नै नायना ला निहोर मादि खोबदो लोगोफोर मैया आं हालेवनाय आरो हासार होनायखौ दिन्थिनो हायासै आरोना मैया माने बेस्थ'मोन नालाय एसे ओंखायनो दिन्थिनो हायासै बेयावहा खोथिया फोनायावहा हासार होदों आरोना टटेल दब्लायसेयाव DP 6 किल' होदो ओमफ्राय लोगोसे जिं होदो पेकेटसे 1 केजि ओमफ्राय फात्रा होनना बुङो एम्फौनि आरोना जाहाथे खोथियाव एम्फौ अरनो हाया आरोना ओंखाय बेखौ 1 केजि होदों आरोना ओमफ्राय थान्दा नालाय थान्दायाव माने गरम उथिनो थाखाय जिं होनाय जादों आरोना जिंखौ नांथारगौ माने दा थान्दानियाव नङाबा खोथिया उथिनो हाया जायो आरोना ओंखायनो जिं होथारनांगौ बाखि इउरियाफोराथ' रज'खांनायनि उनावसो जागोन ओंखायनो दा बेखिनिखौनो आरोना लोगोफोर आरो लोगोसे गोबोर होदो 10 केजि हांगार होदो 5 किल' जागोन आरोना हांगारा बिदिनो जागोन आरोना